गावसोरबो जायोलै दिनै बे जिनाखि कालामाति इक' टुरिजम स्पट बा हा गोसोम जिहेतु होनो बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय 13 डिसेम्बर 22 मायथाइ। दा दिनैनिफ्राय बे बिटिआर ओनसोल बा आसामनि बा भारतनि जिखुनु जायगानिफ्राय दावबायारिफ्रा बाहाय फैनानै नायफैनो हासिगोन। जिहेतु थांनाय बाराव कभिड-19नि थाखाय जोङो बारा बेबादि सम बा बेबादि सुजुगखौ मोननाय जायाखैमोन। बा देग्लाय जोङो बे एसेबाबो नायनायनि थाखाय सुजुग सुबिदाखौ बांसिन मोनगोन। जिहेतु बाहाय नुनो मोनदों, नोंथांमोना नुखाबाय जे बाहाय हा गोसोम दङ, हाजो आगर दङ, हाजो गोसोम दङ, गासिबो नोंथांमोना नुनो मोनबाय। बे जोंनि बुंनायनि बाथ्रा नङा। बाहाय दै दङ, स्राय स्राय दै दङ आरो हाजोआ बाहाय दङ, ओरै भुटान हाजो दङ। दा जोङो बेखौनो बुंगोन जे बाहाय दावबायारिफ्रा जाय फैगोन बिथांमोना माखासे नियम निथिखौ मानिनानै, जिहेतु बियो वाइल्ड लाइफनि बाहाय अर सुनाय बा फेग्रा मुवा जानाय बा बेबादि निसा बुस्थुफ्रा बाहाय निषेध दङ, बेफोरखौ बाहायनो मोननाय नङा। जायहा परियालफोर लानानै फैनो दिनै गोसो दङ, जे पिकनिक जाहैनो होननानै सोरबा सोरबा साननानै दङ, पिकनिक जानायनिफ्राय साबसिन बे जायगाखौ जुदि बेरायनानै नायफैयोबा बेनिफ्राय साबसिन गोजोनगोन खोमा होननानै जों सानो आरोखि। मानो होनोबा इसोरनि बे दानाय मोनसे हाजो आगर बा बे मोनसे इसोरनि सृष्टि जे बुस्थुखौ दिनै बाहाय फैनानै नुनो मोनगोन। हयथ' सोरबा मबाइलाव नुदों, हाजो बहुद नुनो हागौ, बहुद दैमा दैसा नुनो हागौ, नाथाय बेबादि गावनि मेगनजों बे दिनै जिबादि कालामातिनि जि स्पट बा बे हा गोसोमखौ जाय नुलांगोन बिथांमोना निस्सय गोसोआव सानगोन जे आरोबाव खनसे फैफिनबावनो नामा। मानोना बिनिफ्राय जोङो आराम्भनिफ्राय स्टार्टिंनिफ्राय ओंखारलाङोबानो जोङो फट' खेबै खेबै थांनाय जायो। थाङै थाङै जेला जायगायाव भिउ पइन्ट मोनहैनाय लोगो लोगो जोंना मबाइलाबो बेटारि जोबहैयो, मेम'रियाबो फुल जाहैयो। लास्टआव आफसुस जानानै नेक्स्टआव आरोबाव फैफिननांगौ गोनां जायो। बेखौ जोङो बहुद बार नुनो मोन्दों। थांनाय माबायाव जोङो 27-28 दिन बिदि सम मोन्दोंमोन। बाहाय सोरबा सोरबाफोर पार्टिया खनथाम गाहाम फैदों। मानो होनोबा माने थांनोनो गोसो जाया। बाहाय हाबनाय लोगो लोगो मा मुहिनिया हाबफायो बाहाय बुंनो हाया मानसिना। माने बिनिफ्राय होखारनानै लासै लेंबोनांगौसो जाहैयो। दा बेबादि अबस्था आरोखि। दा बयखौबो जोङो बरायबाय। दिनैनिफ्राय जोंनि बे कालामाति टुरिस्ट स्पटआ बेखेवनाय जाबाय। बाहाय दावबायारिफ्रा फैनो हासिगोन। फैनानै नियमाबर्तिखौ मानिनाय जिखिनि नियम दङ, माबानि फरेस्टनि गाइडलाइन हिसाबै बा मानासनि गाइडलाइन हिसाबै बेफोरखौ मानिनानै बेहाय इन्जय खालामफैनो हागोन। फैनायनि लामाया जाहैबाय राजा लामानिफ्राय सापागुरिनिफ्राय सिदा साहा फैगोन। साहा फैयोबा भबानिपुर मोनगोन। भबानिपुर मोनोबा सानजाथिं थांनो नांला, सिदा फैनानै खैलामैला मोनगोन। खैलामैला मोनोबा खैलामैलानि सानजानि लामाजों SSB केम्प सिदा फैगोन लावख्रिगुरि SSB केम्प मोननाय लोगो लोगो बाहाय जोंनि मानसिफोरखौ आरो जोंनि मावखुलि मोनगोन, टुरिस्ट गाइड एस'सियेसननि बिथांमोना बे लामाखौ दिन्थिफैगोन। टाइमा जाहैबाय जोंनि बे बेखेवनाय हाबनाय टाइमा 7:07 रिंगा फुंनि आरो 2टासिम हाबनो हागोन, 2 बाजिसिम बेलासिनि। खिन्थु बिनिफ्राय 4टानि आगोलनो ओंखारलांनांगोन। गेटसिमाव 4टायाव मोनहैगोन। आरो मोनसे बाथ्रा बेखौ जों खोन्थानो लुबैदों जे जिहेतु 25 थारिख माबायाव डिसेम्बराव जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान हिसाबै जोंनि कमिटिया बे सानखौ जिसुनो जि सम होनाय हिसाबै ओइ दिनखौ जोङो बन्द' दोनगोन होननानै फोसावनाय जाबाय सिगांनो। बाहाय दा जिब जुनार नुनायनि खाबुआ जाहैबाय किसुमान खाफालनि खोथा जागोन आरोखि। बाहाय मोनायाव मैदेर फैयो, फुङावबो नुनो मोनो, नाथाय सोरनि भाग्यआव मा दं जों बुंनो हाया। मैदेर दङ, मै दङ, दावराइ दङ, बाहाय नुनो मोनगोन आरो मोसौ मै दङ। दा बाहाय जोङो एसे आगोल नुबोबाय, माने मैया जोङो खामानि मावनो फैनाय समाव बाहाय आगोन गैयामोन। दा मोजाङै आगोनबो दङ, बाहाय बुरनानै आराम उन्दुनानै थांनाय दङ मैदेरनि। बेबादि आरोखि गावबा गाव खाफालनि सायाव जागोन मैदेर नुनाया।